only reality मा एकदम the only reality is एकदम गुबैया मात्र गुबै बाथ्राया मा थार बाथ्राया जाहैबाय मा थारैनो जों जोबोर गिलु बालु खहा जानो थांगासिनो दङ मा बिथिङै मोनसे बिथिङा जाहैबाय मा नोंथांमोना नुदों नो EM नो रेस्ट बेबायदि होख्रावदों मोहम्मद आन्तास आलीनि थाखाय आरो नोंथांमोना नुदों जेब्ला आदित्य खाख्लारिया 6टा जनगोष्ठीनो ST होनायनि हेंथायै बाथ्रा बुंबाय लोगो लोगो बै 6टा जनगोष्ठीनिफ्राय गोबां मानसिफोरा फैनानै प्रेस कनफारेन्स खालामनानै बिथांखौ दालाल बायदिसिना बुंनो हमबाय that means रियेलिटिया बेनो जे ओरैबायदि मोनसे क्लेश क्रिएट जानो हागौ थाखानाय जि 14टा ST आरो जि 6टा जनगोष्ठी ST जानो नागिरनाय बिथांमोननि गेजेराव गिलु बालु दाङाबाजि जानोबो हागौ बेनो रियेलिटिया आरो हिमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंबाय थादों बै जि 14टा जनगोष्ठी बिसोरनो ST होनायाव फुल सापर्ट दं नाथाय बिसोरनो ST होनायाव जिखिनि खहा बा मुलाम्फा बेबायदि थाखानाय STफोरा बिसोरनो मा राहायै दिहुनबा जेबो खहा जानाय नङा बै बुस्थुखौ बिथाङा इसे माने ST थाखानायफोरनि खहा जानाय बायदिसो बुंदों आरो बेनिखायनो थाखानाय OBC बा ओपन जि केटेगरि बै ओपन केटेगरिखौ खमायनायनि बिथा दासिम बाथ्रा बुङाखै नाथाय 25 नभेम्बर खालि जि प्रतिवेदन रिपर्ट दाखिल खालामगोन बै मन्थ्रिफोरनि टीमा बै सानखालिसो बुजिगोन सो STनिखौ जुदि इसे दानख्लाबनाय लोगो लोगो आसामाव मा अरबो जोंनो हागौ बे थासारिखौ आं बुंनो हायो आरो बे जानो हागौ माने थाखानाय STफोरा मा जानो हागौ गिलु बालु धरना होस्रिख्रावनाया जानो हागौ आरो ओरैहाय कोच राजबंशी बा 6टा जनगोष्ठीयाबो होख्रावथोंसै आरो ओरैहाय थाखानाय STफोराबो होख्रावथोंसै अब्ला बै थासारियाव माबोरै कन्ट्रल खालामगोन आसामखौ बे साननो गोनां जाबाय आरो बेनिखायनो रियेलिटिया बेनो बे आसामा इलेक्शननि सिगां गिलु बालु मोनसे थासारिखौ नुनो हागौ नुनायनि मोनसे थासारिखौ आं नुहुरदों आरो बेनिखायनो बेखौ जुदि मोजाङै टेक्निकेल मेंटेन खालामनानै माने मोजां टेक्निकजों जुदि मेंटेन खालामाबा आसामाव मा अरजोंनो हागौ बेखौसो आं बुंगोन कारण जाबायदि नुदों बेबाराव माने 6टा जनगोष्ठीनि जि दाबि बे जोबोर गिलु बालु धरननि आरो बेबाराव बिसोरो माने नांनाय मुडु दं आरो फाइटार मुडु दं फाइटिं मुडु दं आरो बै फाइटिं मुडखौ नुनानै आसाम सरकाराबो गिखादों निश्चय बेनिखायनो बिसोरखौ सापर्ट खालामनो आवगायबोदों नाथाय थाखानाय STफोरनिया मा जागोन सो 25 नभेम्बरानो जाबाय गुबै रियेलिटी 25 नभेम्बरावनो गासैबो रियेलिटीखौ नुजोबगोन बेखौ मा सिस्टेमनि बिथांमोना बेवहाय लानानै फैदों आरो बै लानानै फैनाया थाखानाय STफोरनि मा खहा जागोन बैखौ जों बिजिरनो बै सानखालिसो मिथिगोन आरो रियेलिटीया बेनो बै सानखालि जाय रिपर्ट फैगोन बै रिपर्टआव जों साफ्रोम ST मानसिफोरा माबा मोनसे साननांगौ दंथारो रियेल बाथ्राया बेनो जोंहा माबा मोनसे साननांगौ दंथारो जों जुदि साना जों जुदि बिजिरा जोंहा खहाबो जानो हागौ कारण बिसोरनि ST स्टेटासा जुदि जोंदोनो जुदि सेम जायोबा सेम टाइपनि जुदि जायोबा इलेक्शनबो गेलेनो हायो गासैयावबो जेबो जेंना गैया बेबायदि जुदि जाजोबबा सेस जोङो जोबस्रांखाबाय आरो बै समाव जों जोबस्रांनायनि उनावबो जों जुदि सिरि थायोबा मा मुलाम्फा दं स' जोबस्रांनायखौ होबथानो थाखाय जों दावहाखौनो नांखानांगोन ना बै समाव स' दावहानि सम फैदों होननानै आं बुंगोन जोंनि थाखानाय STफोरनि थाखाय दावहानि सम फैदों बेनो रियेलिटी स' नांनांगोन सार्भाइभेल अफ द फिटेस्ट होननाय बुस्थुआ फैदों जोंनियाव स' अराय सम जोंनि बर' मानसिफोरा दावहा नांनानै फैदों आरो बे दावहा नाङै फैनायखौ माने फेजेननो थाखाय सुथुराबो दावहाखौ नांनो थियारि जाबोगासिनो थादों आरो बे दावहायाव जों बेसेबां देरहागोन बेखौ समा खिन्थागोन नाथाय देरहानायावनि खोथा दावहाखौथ' नांनांगोन एनिवे साम दाम दन्द भेट एनिवे माने जों नांनांगोन दावहाखौ आरो जोंहा दावहा नांनायनि समा सफैबाय बेनो जाबाय रियेलिटिया लोगोफोर नोंथांमोना बुजिनाया मोजां सानैसो पलिटिकेल लिडारफ्रा गाव गावनि माने गादिनि थाखाय बायदिसिना बाथ्रा बुंदों नाथाय बै गादियाबो थानाय नङा बे बाराव बेनिखायनो नोंथांमोना बयबो मिथिगौ SCनियाबो प्राय 10% STनिया हिल्सखौ लाफायोबा 15% बेसे जागोन 25% थांबाय OBCनिया निश्चय 30% नामा MOBC आरो PWD बायदिसिना थायो बै थायै प्राय जेनेरेल माने ओपन केटेगरिया 40% सामथिं थायो स' जोंनि डिमान्डआ मा जानांगोन जोंनि डिमान्डआबो जानांगोन बै ओपन केटेगरिखौ एसेबां बुरजा लाखिनो नाङा होनना बुंनांगोन आरो OBC
बेवहाय जायफोर ओबीसी दं बै ओबीसी फोरा 30% फैनो नागिरदों ना बै ओबीसी खौबो दांख्लाबनांगोन बिखौबो अब्लासो माबा मोनसे जानो हागौ नङाबा बिखौबो दांख्लाबा अपेनखौबो दांख्लाबाबा डाइरेक्ट एसटि निफ्रायनो दांख्लाबनांगोन बेनो जाखागोन ओपेन केटेगरिखौ एसेबां बुरजा दोननो गोनांथि गैया बिखौ खमायनांगोन बिनिफ्राय 10% खमायनांगोन ओबीसी निफ्राय 10% 5% खमायना हो आरो मोनसे गोदान केटेगरि बानायना हो एसटि 3 बा माबा मोनसे नाथाय बै एसटि 3 नि क्राइटेरिया 6 शिड्यूल एरियायाव माबा मोनसे मोनथाय मोननाय बेबायदि जायोबा जोंहा एख' लाब जानाय नङा अब्लानो जोंहा लसआनो जागोन स' एसटि नि माने जि आरो बेखौनो लुबैदों 6 शिड्यूलाव थानायखौथ' लुबैदों निश्चय 6 शिड्यूलाव थानायखौनो लुबैदों बिनिखायनो बे साननो गोनां जागोन 25 नभेम्बर खालिसो जों बुजिगोन आरो बेवहाय बेसेबां गिलु बालु दावहा जानो हागौ 25 नभेम्बरानो जाबाय रियेलिटी बै सानखालि जों बहुत साननो गोनां बाथ्रा दं मा थिक बै जायफोर बिथांमोना एसटि नागिरदों बै बिथांमोना ओरैबायदि एसटि नागिरदों जेन 6 शिड्यूल एरियायाव बिथांमोना इलेक्सन गेलेनो हायो 6 शिड्यूल एरियायाव थानाय एसटिफोरा जाय राइट्सखौ मोनो बेखौ बिसोर मोनजोबनांगोन बिदिबाथ' बै गोदान केटेगरिनि एसटिया जेबो मिनिंआनो गैया बे नामावल'सो एसटि जागोन स' बे एसटिया जोंदोनो एखे जागोन स' भारत सरकारनि आयेन बादिबाबो बेयाव जेबो बेलेग टाइपनि एसटि गैया एसटिया एसटियानोखा बेनो रियेलिटी आरो बे रियेलिटीया जुदि मोगथां जायोबाथ' जों बरबादानो जाखाबाय बर्तमानाव जोङो माने थांनाय समफोराव जों सोलोंथायावथ' दावगानो रोङासै जों माने बै फिउचाराव फैनाय जेंनाफोरखौ साननो रोंखाया जोंनि मानसिफोरा गावजों गाव नांलायनायाव बिराद अस्टार माने गादिनि थाखाय माने बियो बिखौ जावनाय गोरों मानसिखौ बर' जातियाव नाङा माने गोरों गोरा मानसिखौ जोंनि जातिनो नाङा बुरबक जाम्बा जाम्बाखौ नांगौ जोंनि जातिनो आरो दिनै मिथिगोन ना दानिया जाम्बा जाम्बि जायोबा मा जायो नोंथांमोना नुगोन दा